धोनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलाव आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। ओमफ्राय भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो आंनि हासबेन्डखौ सिनायथि होनो सानदों। मानो होनब्ला आंनि हासबेन्डखौ बुंदों नालाय खायफा खायफाया आब' नों मानो नोंनि हासबेन्डखौ भिडिअआव लाफाया, ओमफ्राय नों मानो नोंनि हासबेन्डखौ भिडिअआव सिनायथि होआ होननानै बुंदों नालाय, ओंखायनो आङो आंनि हासबेन्डखौ दिनै सिनायथि होनो लादों। ओरैनोथ' आंनि हासबेन्डआ बहाबा भिडिअआवबो दंखायोमोन, माने नोंथांमोना नुवाखै जानो हागौ आरोना, आंबो मोजाङै सिनायथि होआखै नालाय, ओंखायनो आं आंनि हासबेन्डखौ सिनायथि होनो सानबाय। ओमफ्राय माने आंनि यूट्यूब चेनेल खुलिनाया दासिम मास मोननै जाबाय आरोना, मास मोननै। ओमफ्राय मास मोननैनि गेजेरावनो आंनि माबाया साबस्क्राइबारा माने 10K जाबाय। माने आं सानदोंमोन एसेबां थाबैनो बेसेबांसेबां जानाय नङादां बायदि सानदोंमोन आरोना, ओमफ्राय दा जाबाय, मोजांबो जाबाय। ओमफ्राय आं बुजिबाय माने आंजोंबो बहुत मानसियानो सापर्ट दं होननानै आं बुजिबाय। ओमफ्राय दा आंना हासबेन्डआ आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ फंनैसो बुंनानै बरायगोन आरोना। आं दायो आंनि हासबेन्डखौ लिंहरसै। बिथाङानो आंनि हासबेन्डआ मिस्टार बर'। खुलुमबाय। खुलुमबाय। आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ नै जोंहा मिस्टार बर'आ बरायसिगोन। मा बुंनानै बरायगोनथाय, दे बरायदो दे। गिबियावनो खुलुमबाय। गिबियावनो धोनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयबो साबस्क्राइबार नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। मानो होनोब्ला आंनि नैबे मिसेस अनजिमा बर' बिथांनि जि धोनस्रि फुंखा चेनेल, बेखौ नोंथांमोना जोबोद गोख्रैनो थाबैनो अनसायबाय, जायनि जाहोनाव दिनै बिथांनि चेनेला 10K साबस्क्राइबार मोननो हाबाय। बुंनो थाङोब्लाथ' 2 monthsआव 10K साबस्क्राइबार मोननाया जोबोद माने इम्पसिबल खोनायो जों बायदि फिसा इउटुबारनि थाखाय। अब्लाबो नोंथांमोन साबस्क्राइबारफोरनि अननायाव बिथांनि जि धोनस्रि फुंखा चेनेल, बियो दिनै 10K साबस्क्राइबार मोननो हाबाय। बिनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आं बिथांनि हासबेन्ड जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय, सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। आरोबाव धोनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो जों सानैनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबावनाय जाबाय। खुलुमबाय। ओमफ्राय दायो मा बुंनांगौ दंमोन? माने आंनाव सासे मानसिया हरलाय मबाइलखौ नायनानै बुंनाङो माने ओमफ्राय आंनाव माने बै लाकी बिम्बुनि भिडिअ बानायनायाव मोनसे कमेन्टआव मोनसे सोंनाय फैदोंमोन आरोना। बेनो जाहैबाय माबा TN ब्रह्म, बिनानाव बहानि जाखो आरो बिनानाव मा फरायगासिनो दं, प्लिज भिडिअनि गेजेरजों फोरमायना होनो हागोन ना, बिदि होननानै सोंहरदोंमोन आरोना आंनाव। ओमफ्राय आं बेनो रिप्लाइबो हरदोंमोन, हागोन आदा, समफोर खालामगोन बिदि होननानै आं हरदोंमोन। नाथाय आङो सम मिलायैनि थाखाय बानायना होनो हायासै भिडिअखौ, लेट जाबाय। ओमफ्राय आं दिनै एन्सारखौ होनसै आरोना। गुड सिस्टार बुंनायनि थाखाय थेंक इउ आदा। माबानि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि, ओमफ्राय रौता बर' बाजारनि। आङो MA फाइनाल एग्जाम होनो गोनांमोन देग्लाय, ओमफ्राय एग्जामा कर'नानि थाखाय, लकडाउननि थाखाय बन्द जाबाय, ओमफ्राय होनो मोनासै। ओमफ्राय आंथ' दा सानदों माने एग्जामखौ होआलासिनो पास खालामना होब्ला मोजां जासिगोनदां बायदिसो मोनदों आरो आङो, माने आंहा माने फरायनो बेसे बाबाय नालाय। ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों फोरमायना होनो हागोन ना? औ, माने नै आं दा फोरमायबायानोसै। ओमफ्राय माने भिडिअआ एसे लेट जाबाय आरो, बिनि थाखाय सरि जाहैबाय। ओमफ्राय आरो सोरनिबाबो सोंथि दङमोन, बेफोरखौ आङो मेसेजनि गेजेरजोंनो सोरबा रिप्लाय हरबाय, ओमफ्राय आरो सोरबा हरनो हायाखै, बिनि थाखाय सरि। माने समफोराबो मिलायजोबा नालाय, आं माने संसाराव हाबनाय मानसि, मबाइल नायबाय थानो सम मोना, बेयावनो आं सोरनिबा मेसेजखौ रिप्लाय खालामनो हायाखै। ओंखायनो आं दिनै बुंखानो सानबाय आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ
आङो गोदान भिडिअ आपल'ड होब्ला नोंथांमोननिफ्राय जेखि जाया कुइसन फाया मानो आं बे कुइसननि एन्सारखौ माबानि गेजेरजों मेसेजनि गेजेरजों हरनाय जानाय नंला दे आङो भिडिअनि गेजेरजों हरनाय जासिगोन नोंथांमोना आंनि सायाव मा मा कुइसन खालामो बा आंनि भिडिअनि सायाव मा मा कुइसन खालामो गोसोबादि कुइसन खालामनो हागोन ओमफ्राय आङो बेनि एन्सारखौ मेसेजनि गेजेरजों रावनोबो हरनाय जानाय नंला मानो होनब्ला आङो भिडिअ खालामखागोन ना बेखायनो भिडिअनि गेजेरजों हरनाय जासिगोन ओमफ्राय आंखौ साननो नाङा आरो माने रिप्लाइ हराब्ला बा माथो रिप्लाइबो हरलायलाया एसे मोजां मोजां सोंब्लाबो रिप्लाइ हरा माया मासे दादालै बेफोरदि साननो नाङा दे आङो रिप्लाइ हरगोन बेखौ भिडिअनि गेजेरजों हरगोन ओमफ्राय आङो बे रिप्लाइ भिडिअखौ माने आं भिडिअखौ बिस्थिबाराव खालामगोन ओमफ्राय रिप्लाइ भिडिअ आपल'ड खालामनायखौ शुक्रबाराव खालामगोन नोंथांमोना आंनि रिप्लाइ भिडिअखौ शुक्रबाराव नुगोन आरो ना ओमफ्राय आं शुक्रबारावबो माने होजोबनो हायाबो जानो हागौ होजोबनो हायाबो जानो हागौ समनिबो खोथा थायो नालाय मालाबा लेट जानो हागौ ओमफ्राय आरो मालाबा सिगांबो जानो हागौ जेखि जाया रिप्लाइ होगोन आरो ना एसे लेट जायोब्ला रिप्लाइ होलादा आं मालादा बिदि साननो नाङा ओंखायनो आं दायो नोंथांमोनखौ बुंनोसै सोरबाफोर आंनि सायाव माखौबा मिन्थिनो लुगैदोंब्ला आंनि सायाव बिदिनो माखौबा सोंनो लुगैदोंब्ला आंनि भिडिअफोरनि सायाव माखौबा कुइसन खालामनो गोसो जादोंब्ला गोसोबायदि सोंनो हासिगोन गोसोबायदि मा कुइसन खालामनो गोसो खालामनो हासिगोन नैबे बिथाङा अनजिया नोंथांमोननि कुइसननि रिप्लाइखौ फारि फारि होलांगोन सिन्था खालामनो दे ओमफ्राय सोरबा माने आंनि हासबेन्डखौ नायनो बुंनाया आंथ' आंनि हासबेन्डखौ सिनायथि होबायानोसै नुबायानोसै ओमफ्राय माने जोंहानि फेमिलि भिडिअ नायनो होननानै सोरबा आंनि सायाव बुंदोंमोन ना माने आं फेमिलि भिडिअखौ बानायनो हाथ'वाखै बानायनाया बानायगोन माने फेमिलि भिडिअ बानायनो थाखाय न'खरनि मानसिफोरा न'आवबो थाजोबनांगोन नालाय माने जोंहा आंनि बिजावजालिबो दं सासे अदालगुरिनि बियो माने न'आव दंहैयो आरोना गथ' गोरलै दं नालाय ओंखायनो न'आव साननैसो दंहैथ'यो ओंखायनो आं फेमिलि भिडिअखौ लाबोथ'नाय जायाखै माने फेमिलि भिडिअखौथ' आं लाबोगोन आं ओमफ्राय आंनि हासबेन्ड मिस्टार बर' ओमफ्राय सासे बिबोनां दं ओमफ्राय बिबोनांनि हिन्जाव ओमफ्राय रानि फिसा दं बेस्रा माने जोंहा गैथ'आ आरोना जोंहानि फेमिलिया गासै 7 जोन जोंहा मुखुला बाबा गाज्रि होनानै दाउखौ लाखिना मिलायनानै डिस्टार्ब आं माने फेमिलि भिडिअखौ बानायब्लाबो माने जोंहानि 6 जनल' फेमिलिखौ लानानै बानायनो गोसो जायाखै आरोना माने आंहा बाजैबो दङ नालाय बाजै दं बिबोनां हाबा लांनाय दं ओमफ्राय बिसोरनि हासबेन्ड ओमफ्राय आरो बिसोरखौबो लाफानानै जमाहै बानायनो गोसो जादों ओंखायनो आंनि फेमिलि भिडिअ बानायनाया एसे लेट जागोन आरोना बिसोरबोथ' जोंहानाव फैनांगोन ना बिसोरबो फ्रि जानो नांगोन जोंहानाव फैनो नांगोन ओमफ्राय जोंहानाव फैनानै जमा जानो नांगोन बिसोर जमा जाब्लासो आं फेमिलि भिडिअखौ बानायनो हागोन ओंखायनो आंनि फेमिलि भिडिअखौ नोंथांमोना नायनोब्ला एसे नेनो नांसिगोन आरोना ओमफ्राय आरो खायफाया बुंदोंना आंनि हाबानि भिडिअ नायनो होननानै औ नायनो हागोन आंनि हाबानि भिडिअआथ' दं आंनि हाबानि भिडिअआ जोबोद गोलाव माने बेखौ एसेबां गोलावखौथ' आपल'ड होनो हाया नालाय नायनोबो इन्टारेस्ट जाया माने थुख्रा दानस'नानै एडिट खालामनानै होनो नांगोन ओंखायनो एसे टाइम लागोन बेयावबो जिखिजाया होगोन आङो हाबानि भिडिअखौबो नायनो हागोन सिन्था खालामनो नाङा आं गासैखौबो होलांजोबगोन एसे लासैब्लाबो होलांगोन आरोना ओमफ्राय माने आंनि रायलायनायखौ सोरबा बुंना आब' नों मानो बिदि रायलायो मानो सोर बोहाब रायलायो बेफोरबायदि बुङोना आङो जोनोमनिफ्रायनो बेबायदि रायलायदावबाय नालाय ओंखायनो माने जोनोमाव जा रायलायदोसो जायो नालाय ओंखायनो जाबाय आरो आंना बिदि जुदि आंनि रायलायनायखौ माने मोजां मोनाखैब्ला माने आंनि रायलायनायफोरा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला जायाखैब्ला नोंथांमोना आंखौ फोरोंहरनो हागोन आरो खायसे आंनाव कभार एलबामबो बिदों माने आं कभार एलबामखौबो होगोन लासैनो होगोन आंनाथ' 10K जाबाय साबसक्राइबारा 15K जाब्ला आङो आंनि सिंगोल कभार एलबाम मोनसे लाबोगोन आरो ओंखायनो आंनि कभार एलबाम नायनोब्ला आंनि चेनेलखौ थाब साबसक्राइब खालाम लोगोफोरनो शेयार खालाम आंनि कभार एलबाम नायबा आरो माने जाबाबो जायाब्लाबो आं लाबोगोन कभार एलबामखौ आङो भिडिअनि गेजेर ना कमेडि खालामलाङो माने आं एसे कमेडि टाइपनि आरो माने कमेडि मोजां मोनो
कमेडि टाइपनि मानसिफ्राथ' कमेडि खालामनो मोजां मोनखायो बिदिनो आं कमेडि खालामो आरो